बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै दतमा समस्तियाव थानाय भटार्सफोरा दतमा समस्तिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन दोलोखौ सापर्ट खालामनाय हेफाजाब होबोनाय भटार्सफोरा दिनैनि दिनाव बिपिएफ दोलोनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै आरो बिटिसिआव फिन हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय सरकारखौनो लाबोफिननो बिथांमोनहा जेब्लायबो लैहोर लैहोर जगदान जाबाय थानायखौ नोंथांमोना नुबाय थानो मोनदों। हाग्रामा महिलारि समाज सिबिगोन हादरखौ